रायजोफोर नै हालायबाय कर्म फल मोनलायबाय कर्मनि मावनाय फलमानि फिथाइ मावबा फिथाइ मोनो मावबा फिथाइ मोना ओंखायनो होननाय दं ना करिया जे पेटे साय दुख पिसे धाय जेबो मावागारा मोननो लुबैबा दुखुसो मोनो मावोबा खाफाला गावनो हारसिं ओंखारबोयो मास मोनथामनि उनाव खाफाला नै आं सफैबाय होनना बुंलायबाय नै जों मोनबाय ओरैबायदि नाथाय मोनसे काहानि जागासिनो दं हरसे हरसेनो माइ जाजोबग्रा एम्फौ फैदोंलायनो दा माने एकमात्र राहाया बेनो हानायाल' मोनसे राहानो रायजोफोर माबार हादो हरसे हरसेनो जानानै फोजोबोनो ओजों उदालगुरिथिं तेजपुराव 100 बिगाखौ हरसेनो जाजोबलांदों नामानो दा ओंखायनो माबार रायजोफोर सोरनावबा माइया मोनग्लाहांबायबा माबार हादोसो आं बे गेजेरजों आंनि खुसिनि गेजेरजों नोंसोरखौ आरो लोगोसे नोंसोरनो खौरांबो फोरमायहरबाय गोजोन्थों रायजोफोर अननानै माबार हाना लादो जों लागोआवबो हबैयाव द्लाम अरफायबाय